आयु माथो एथ' फिसाब्रा माथो आयु माथो एथ' फिसानो आखाइ फिसानो समानलाय खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय माखासे खौरां फोसावनो नागिरदों आरो लोगोसे एमजेनि सायाव माखासे बाथ्रा बुंनाय भिडिअफोरबो दङ बेखौ नोंथांमोना जोब्बा नायबानो जाबाय अब्ला जों गिबियावनो फोसावनो सानदों मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय बरपेटायाव जादों बे जाथाया बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय बागबोराव सासे 6 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ बुथारनानै बस्थायाव गारना दोनदोंमोन आरो बे हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों होननानै लकेलनि मानसिफोरा बुंदों बुथारनानै बस्थायाव सोना दोनदों होननानै बुंदों नाथाय बे हिनजावसा गथ'नि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय सोलिगासिनो दङ आरो दायनिगिरिखौ पुलिसा थाबैनांगौ होननानै रादाय होनाय जादों दा गोबां जाथाय जागासिनो दङ आरो लोगोसे एनिथिं एमजेनि भाइराल भिडिअआ जानानै थांबाय आरो बे भाइराल भिडिअनि गेजेराव गोबां मानसिफोरा बायदि बायदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों ससियेल मिडियानि गेजेराव दा बेबायदियावनो मोनसे भिडिअआ गोबां गोसारदों बे भिडिअआनो जाबाय सासे बर' आइजो जायनि मुंखौ मा होनना बुंदोंमोनथाय अनसुलि बसुमतारी नामा बेनि भिडिअआ गोबां गोसारदों माखासे बाथ्रा बुंनाय आयु माथो एथ' फिसाब्रा माथो आयु माथो एथ' फिसानो आखाइ फिसानो समानलाय जानाय नुजोब्बाय फाग्ला नुजोब्बाय एसे खोबथेनो हायाखैमोन नोङो लिप किसखौ जेनेबा खालामबाय ओमफ्राय गाहायनिया बोरै जिनानै थाखो दे गाहायनिया जिखौ फाग्ला आयु ना सुथेनो फैसा गैया नामा ना सुथेनो फैसा गैया आं 50 थाखा हरनि 50 थाखाबो नांनाय नङा 20 थाखाल' नांगोन 50 थाखाबो नांनाय नङा आयु खमसे खम गाहायनिखौथ' एसे थिग मटन माबामोन ना खोबनानै लामोन ना बेखौ देखायनो गोसोखामोन नोंलाय आयु माथो जेन'बा नोङो बिराद मोजाङै इन्जय खालामबाय देखायजोबनोबा गासैखौबो देखायजोबगोन ना आयु मारैथो ओमफ्राय लिप किस खालामनायखौ देखायबाय ओमफ्राय गाहायनिखौ मा नांनायनि देखायनांगौ दे आयु बे सिंगोलफोरा खिथानो हागोनफा सिंगोलफोराखि नायनानै थानो हादोंफ्रा गैजायैफोराखि थानो हादोंफ्रा हाबा जायैफोराखि थानो हादोंफा बेखौ नायनानै आयु फाग्ला बिदि हामगौ जोंफोरा बेफोरबायदि भिडिअ होयियावनो बिराद जावजायो बिराद रायजायो ड्रेस गाननायनि थाखायनो रायजायो गस्ला गाननायनि लंपेन्ट गाननायनि रायजायो मा लंथं थानांगौ नामा फाग्ला फाग्लिफोर हो ड्रेस गाननानै भिडिअ बानायनायखौनो रागा जोङो नोंसोर गस्ला फिसा ड्रेस गाननायखौनो हनै मालाय लिप किस खालामलायदों नुवाखै नोंसोरो रायनोबा बैसोरखौ रायहरदो आंखौ दा रायसै दिनैनिफ्राय आंनि गोसो बायदि आं भिडिअ बानायोब्रा आयु ओमफ्राय फिसादाना नायसिनल' फिसादा नायसिनिल' बेखौनो एथ' देखायनो लुगैबाय आरो नोङो ससियेल मिडियायाव रायजो राजानो पाब्लिकनो एथ' फिसाखौनो देखायनो नागिरबाय नोङो आंलाय सानदोंमोन एसे गेदेर गैथाया एखेबारे नैसिनिल' नोंनोबो ब्लेक कब्रानि गोनांथि दङ नोंनोबो ब्लेक कब्रानि गोनांथि दङ एसे अन्नानै दाख्लैहाय आलफ्रेड आदाया होदोंना ब्लेक कब्रा बेखौ एसे गोनांथि दं अन्नानै नोंबो कन्टेक्ट खालामनानै बायदो कन्टेक्ट खालामनानै एसे मोनायाव फुनबानो जागोन नो हनै एसे गोनांथि दं नोंहाबो एसे गोनांथि दं बायनानै लादो नोंबो दे ओमफ्राय जेब्ला एसे देरो बेखौ फुननानै ब्लेक कब्राखौ फुननानै जेब्ला एसे देरो ओमफ्राय ससियेल मिडियायाव देखायफिनबानो जागोन दे सनाफोर बिदि एथ' फिसाखौ देखायबा एसे लाजियो जोंबो एथ' फिसाखौ नायनो एसे गेदेरखौ देखायनांगौब्रा जेब्ला एसे गेदेर थायो होमबासो मजा नाङो आयुलै आंबो थानो हायाखिसैलै आयु आंबो
थानो हायासैलै फाग्ला हामा बिदिखौ देखायनो थानो हाया मिथिबाय हामा दे एसेबाबो फिलिंसआ आलदा जायोब्रा हामा दे सनाफोर दे नोंसोर मोजां रिल्सखौ बानायदों दे ओमफ्राय मानो बे गुस्थियाव मानो खुदुमनानै हगारनांगौ जाखो बे गुस्थियाव मानो हगारनांगौ खुदुमनानै जों थानो हायाना नायनानै थानो हायाना जोङो रसा नांनानै थायो ओरैनो हामा दे हामा बिदिखौ हगारनो दुखु नाङोब्रा एसेबाबो दे नों जिखुनु एसे फेदेरनानै माबावदो जिखुनु जाया मानसिफ्राबो नुजोबखाबाय आरो दे जेब्ला आरो एसे देरो बे फिसा साखौथ' नुबाय जेब्ला एसे देरो ओमफ्राय बे देरनायखौ देखायदो दे उनाव बिराद मोजां नांगोन जों नायनो बिराद इन्टारेस्ट मोनगोन नायनो बिराद मोजां नांगोन जों नायबाय थागोन आरोना जावले अरू जानाय मेगन देरथारलायनाय फेदेरलायनाय जों नायगोन दे सनाफोर दे सिन्था खालामनाङा दे एसे मोजाङै इन्जय खालामनानै हगारबाव दे बिराद मोजां फोरोंलांदों मालायखौसो बुजायोमोन बिथाङा बिराद गियान होयोमोन मानसिया ओमफ्राय दा गावहा माब्रै बिदि जालायखो दा भाइरेल जानानै उनावहाय बुंसैलाय आरोना इडिटसो होननानै रायजोफोरनि सिगाङाव बुंसैलाय आरोना आंथ' मिथिया इडिट नामा आं बारा मिथिया खिन्थु इडिट खालामनो बिदिखौ बोरै हानांगौ जाखो दे आयु खर' मानला जोब्बायलै दे एसे बे फिसाखौथ' नुबाय ब्लेक कब्राखौ एसे अर्डार खालामनानै फुननानै मोनायाव सप्तासेजोंनो देरगोन खोमा सप्तासेजों देखायफिन दे सनाफोर एबारनिया डेन्जार इन्जय खालामनाय लाबो बेथ' मा इन्जय एसेल' इन्जय जादों एसे बुरजा नांगौमोन एसे गोलाव नांगौमोन भिडिअखौ फिसा जाथारदों सनाफोर दे बाय नोंसोरनि दिनसै नोंसोरनो लादो जोंनो नांला सनाफोर जोंनो नांला सिंगेलफ्रा गाबजोब्बाय बिसोर नायना थानो हाला बे फायखानायावसो हाबनांलायबाय बे जाला थोद गाबाय थानोसै आं थानो हायाखैलै आंबो फाग्ला बेबायदि देखायनाङाब्रा बिदि देखायनाङाब्रा गरम जालाजोबोब्रा हामालै बिदि देखायनो मालायफ्रा आंखौ बुंहरो गथ'फोरखौ मा फोरोंलांगोनब्रा नोंलाय बेफोरबायदि मोसानानैलाय आंनि मोसानायानो फोरोंलांनाय जायोबा दाय जायो बा नै दिनै लिप किस खालामनाय हगारबाय डेन्जार जाबाय डेन्जार लिप किस हगारनाय फोरोंनाय जायाखै आंनि रिल्स भिडिअ मोसानायासो फोरोंनाय जाबाय आरोना दे आं ओरैनो दायजोबसै दे